दै होनि जानोथ' लुगैगोन नै आंबो जि गाहाम मोनो खुलुमबाय बयनिसिमबो आंनि आरो मोनसे गोदान भ्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै काति फोरबो ओमफ्राय बयनिसिमबो हेपि काति फोरबो। ओमफ्राय दिनै माने न' फुजा होनायसो आरो लामायाव थालिर बिफां गायगोन, आलारि बाथि फोजोंगोन, ओमफ्राय फटका गावगोन, ओमफ्राय गाबोनसो मन्दिराव फुजा होनाय। दा आङो बाबुखौ लायनो थांनो ओंखारबाय नै। ओमफ्राय माने बाजारबो गैया आरो जेबो बुटखौ लाबोनानै सोमना दोनबाय आरो माने बेलेग फुजानि बाजार नांगौ जायोना बेखौ माने बाजार खालामासै मैया। ओमफ्राय न'आव जानाय लोंनायबो एसे बाजार खालामना लाना फैनि आरो बाबुखौबो बेयाव लाना फैगोन नालाय आरो बाबुनिबो दिनै स्कुल बन्द' बेनिखायनो माने दिनै बाबुनि स्कुल ड्रेसबो सिलायनो लाना थांनि। ओमफ्राय फुङावनो माने जिफोरखौ सुबाय, न' लिरबाय, दा 11ता जाबाय आरो बहुत सानजुबाय आरो नै चेयारफोरखौबो सुना होबाय, आइया सुना होदों चेयारफोरखौ। माने सब न'खौबो लिरजोब्बाय, दा इसिं न'ल' लिरनो दोङो। ओमफ्राय आइया लिरगोन होनना बुंदों आरो इसिं न'खौ माने ओरैनो दैजों लिरना दोनबानो जायो नालाय। ओमफ्राय दायो लिरसिगोन आरो ओमफ्राय दा आङो थांनि जि सान्दुं गोसा माने आङो ओजोंहाय थांनि बाबुखौ लानानै ओमफ्राय टाउनाव थांसिगोन आरो माहिमु गालांनाय बिमा दैया गालांबायनो थाव बथलखौ बेखौ लासिगोन आरो बिनियाथ' बाजाज थावसो लायोमोन। ओमफ्राय दा नै बे आरो गांसे फुजानि गस्ला लाबोदोंमोन स्पर्टिं, बेखौ जोमा दा गोसोम लाबोदोंमोन आरो बेखौ जोमा। दे ला दे बाबा। जोंहानि सना फिथुर आदोरमाला स्कुल ड्रेस सिलायगोन ना बाबा ने? नै बाबुनि स्कुल ड्रेस सिलायनो होबाय, माने एप्रिलावसो सिलायनायमोन आरो माने बोसोराव जरानिया नांखायो बेनिखायनो दा जरासे सिलायनो होबाय। दा आरो सानाबो एसे गुसुं जाबाय नालाय फैनानै माने सुबानो राना, बिनि नेक्स्ट दिना गाननो मोना आरो राना गस्लाफोरा, बेनिखायनो सिलायनो होबाय। जानोसै जोंना चावमिन भेजाव नै भेज माने भेजानो गैया माथो पियासल'सो ना लगायना ला। जोङो न'आव मोनफैबाय आरो नै आफाया थालिर बिफां गायना होबाय आरो खिजुर बिलाइबो होदों, बिबार थुदों, जि बरिया गायना होबाय। दा आलारि बाथि फोजोंनोल'सो नांगौ आरो इयाव साथि खना जलायनांगौल'सो। ओमफ्राय बाबुआ नै फटका लाबोनायखौ दिहुनबाय थादों। ओमफ्राय बेखौ 5 पेकेट लाना फैदों, बेयो चक्लेट बमखौ। ओमफ्राय मा होनो कल फस्ला, थालिर फस्ला आरो फिरिन्दायफोरखौ मोनबोआसै आरो जों बेलेग दखानाव हाबबाय थायासै। ओमफ्राय बेखौ लाना फैबाय, फुलजारि फिसा फिसा मा होनो धुपखाथि बायदि फुलजारिखौ लाना फैबाय आरो ओमफ्राय एसे गिदिरखौ मोनासै, माने जों जि दखानाव हाबदोंमोन बेयाव फैयाखैनो आरो बेनिखायनो जों आरो मा गरमखाय माने बेलेग दखानावबो हाबबाय थायासै। ओमफ्राय दा नै जोंहा माने थालिर बिफां गायग्रा मानसि गैया, हासबेन्डआबो गैया नालाय बेनिखायनो आफाया गायना होबाय, गामिनि आफाया माने आंखौ बहुत हेल्प खालामो। जोंहा माने मा होनो सब खामानिखौनो हिन्जाव मानसिया मावनो हाया नालाय, ओमफ्राय हिन्जाव मानसिफोरा मावनो हायि खामानिखौ आफाया बुंबाला मावनानै होफैयो, हेल्प खालामो। बेनि थाखाय एसे मा होनो इजि जायो आरो आंहा। नै बाबुआ सान्द्रियाव जुगार खालामबाय। मानो सावदों? सावनाङा। नै सान्द्रियाव माने लामानिखौ जुगार खालामबाय आरो बेखौ लामायाव होगोन। ओमफ्राय नै थाइगिरावबो होयो, दिनै थाइगिरनिसो फुजा नालाय थाइगिराव होयो आरो ओमफ्राय सावनाङा दानो थाव होआलासिनो। बाबुआ फैनानै बहुत हेल्प खालामना होदों आंखौ। नै बाबा इसे नों खालामनाय
मोनाबाय दा आंबो न'निफोरखौ होग्रोना लानोसै न'निफोरखौ बावग्रोनानैसो माने लामायाव बावफैगोन ओमफ्राय दा रेडि जाबाय पुरा आंबो नै गुफुर गाननानै माइनाव फोरबोनि माइनाव जाबाय आरो ओमफ्राय दा न'निखौ होनोसै न'निखौ बाबा नोङो लामानिखौ थाव होबाय था दे बाबा मोजां नुयो नै काति फोरबोनि लामानि आलारि बाथि फोजोंनाया नै गेटआव मोननै थुगि बहायबाय आरो ओमफ्राय नै जि मोजां खिजुर बिलाइयाव माने जोंहानि लामायाव लाइट गैया नालाय बेनिखायनो बांद्राय पहर जायाखै ओमफ्राय मबाइलाबो खम दामि नालाय बेनिखायनो पहर नुवाखै आरो ओमफ्राय जि मोजां नुदों माने रियेलाव जि मोजां नुदों आरो ओमफ्राय बाबुआ लगायबाय नै दिंगेर हा आसे र' पटका गावनो नागिरदों नामा फुलजारिखौ होदो बाबा फुलजारिखौ होदो फुलजारि जलायनि फुलजारि जोंहाबो मानोथो जोङा बाबा देमेज जानायसो नामा बियो ओहो फुलजारि गार'मेन्ट थादों दहाय फुलजारिनियाव थुना दोनबा जि मोजां नुयो माबायाव मोनसे गार'नायाव ओइ बंफांसेयाव थाना थादों दे जलायदो फुलजारि मोनथामनि जि गोलोमजोब्बाय माथो बाबुखौ मुला आनसो मुला आलु मोनथाम लादों जलाया खिरिन्दाय आरो थालिर बिफांखौ मोनबाथ' जि गाहाम जागौमोन ना बाबा मोनथाम ओहो मानो खाथियाव फैबाय थादो मबाइला जोंलावगोन माथो बेबायदि जाथा गारनाङा खोमसि लाइट थानांगौमोन बेयाव जि मोजां नुदों नै दा हरनि ओंख्रि नै अमा बेदर लाना फैदों अमा बेदरखौ माने मुला बेदर आलुजों संसिगोन आरो जायाखैना जानो दैखौनो होआखै दै होनि जानोथ' लुगैगोन नै आंबो जि गाहाम मोनो मुला बेदर ओमफ्राय अमा बेदर माने मोदोमनायानो बेलेग ना बाबा जि मोजां जादो ओमफ्राय दै होनो जाबाय नै दै होनोसै ओंखाम जाखांबाय दा न'आव हाबबायानो उन्दुनो ओमफ्राय माने हरबो जाबाय 9:30 जाबाय आरो 9:30नि एसे बारबायसो खोमा ओमफ्राय बिराद मेंबाय दिनै फुंनिफ्राय खामानि माने बहुत मेंबाय आरो ओमफ्राय ओंख्रिया माने ओरैबायदि गोथाव जादोंमोन ना बाबा गोथाव जादोंमोन ओमफ्राय बाबुआ नै टिभि नायबाय थादों उन्दुनानै माने टिभि रिसार्जथ' गैयानो मबाइलजों कानेक्ट खालामनानै नायदों आरो टिभि रिसार्ज होआखै आरो दिनैनि भिडिअखौबो बेयावनो फोजोबनोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामना होबानो जाबाय ओमफ्राय चेनेलखौ जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय फिन खेबसेबाव लोगो मोनफिनसिगोन गुबुन मोनसे ब्लगाव गुड नाइट बाय बाय